गुसुआ हाला बिराद थान्दा थान्दाया हाला माथो गुसुआ गोजांनाया गुसुआ थैसै जेकेटआनो सोरखिलांजोबबावो नै माबायानो सुइटारानो गोजांबाय दे नों जायाखै हाला गोजांनाया लासिब्रा फखरा हास्लाबा आरो लांबाय बिराद समायना लोगोफोर जायगाया बिराद मोजां बिराद थान्दा ओमफ्राय नोंथांमोनाबो बेरायफैदो माब्लाबा मोजांथार नै पाहार जोब आरो जोंना लोगोआ आब'आ नेपालबुरि जादों हेलौ आब' मोजां मोनदों ना जायगाखौ मोजां मोनदों बिराद मोजां गुसु थान्दा दै सेर एकदम थान्दायानो नै मिजौखोजोब्बाय लोगोफोर नेपाल जादों नेपाल नोंथांमोनाबो बेरायफै नेपाल हिनजाव जादों आङो बिराद गुसु गरायफ्रा नै ओइ गराय गाखोगोन नामा नानि गराय गाखोगोन गाखोदो गोजांनाया हाला थ' गोजांनाया हाला दे आं बारबाय दे फैदो मोजांथार लोगोफोर माब्लाबा बेरायफैदो नोंथांमोनहाबो बिराद थान्दाखा बिराद खस्थ' फैनांबाय आङो एकदम रावबो जेबो जायाखै आंहासो देहायानो हायाना खर'आ गाज्रि गोबाबोबाय खनसे बेरायदों नै हेलो भाई हेलो हाय बोलो मोजांथार ना दंफाङा साइसथार बैथिं जाग्रा लोंग्रा दं खोमा गोजौआव ने ओइ रेस्टुरेन्ट दंथ' ओइ नै गोजौआव रेस्टुरेन्ट दङ जानो एसे बेरायथारबावनोसै I love Merrick बेरायफैदो नोंथांफोर माब्लाबा जि मोजां नुबोदों थांनोसै जोङो दायो गोबां बेरायबायानो आरो थान्दाबो ना गगा मोनगोन बेखायनो थांनो थाखाय थियारिसो लिंहरबाय बयबो थांनानै थाहैजोब्बायनो सोरबा बेखायनो थांफिनसै दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर गुसुआबो हाला माथो गोजांनायाबो
जायगायाथ' बहुद मोजां खिन्थु थान्दायानो अयथासार इयाव माबा दङ गराय गुफुर Hello, hello. थांसै मम' जालांसै ना मेरिकआव फैनानै दे जादो आदा एथ' गोबां जानायसैनो बिदिनो होफैखाबायलाय नोंहा मोनाखैना लुबै जादो अनलाइना 10 थाखाय जानो हायो नारा बिराद नायनो मोजां नुयो नै नाया साइसथार गासिबो नाजोब जाहैदों बैयाव गासिबो नाजोब